Hi viewers, welcome back to my channel. गासैबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ subscribe खालामनानै हो आरो like खालाम आरो share खालामबानो जाबाय आरो comment खालामबानो जाबाय। दिनैनि vlogआ बेनो जाहैगोन जोंहा दिनै आलासि फैनो नागिरदों आरोना। नायलांदो होनबा नोंसोरो सोर आलासि फैनो नागिरदों। लाइटबो गैया दिनै। सामफ्रामबो जि अखा हागासिनो ओमफ्राय आङोथ' जेनेबा आङो माबायाव सिखारो 5टा 5:30 सिखारो आरोना आङो ओमफ्राय बिनि उनाव सि सुनानै नै अखाबाबो सुयो आङो थारमाने रानथारनांगौ जायोना अखाबाबो एसे दै सरनानै थाबा मोजां जायो नालाय ओंखायनो आङो सुथारो आरोना अखाबाबो आरो बाबाना डेलि जि सि ओंखारोना मा होनोमोनलाय अखाबाबो सुनांगौ जाखायो आरोना बेना सामफ्रामबो ओंखारोना सियानो आरो दाथ' गरम ना ओमफ्राय बेनि थाखायनो सुनांगौ जायो सिया सामफ्रामबो ओंखारखायोखा फिसा बेनानो बांसिन ओंखारो आरोना आरो सुवाबाबो जाया जिखुनु जाया दै सरनानै थानायनि थाखाय आरोना दाथ' स्कुल गैया नै दाख्लैहाय माबानिफ्रायनो गैया बेना स्कुलानो जि गोबाव बन्द' मोनखाबाय आरोना स्कुलानो माबायाखै खुलियाखैनो गाबोननिफ्रायसो खुलिगोन वेडनेसडेनिफ्रायसो आरोना आंना सिफ्रानो रानाखै नै आं बे रुमावथ' फेन होनानैसो दोनबाय आङो सिखौनो आरो बै मोनसे रुमाव दंबावोसो ओमफ्राय सान्दुंआनो गैया नालाय माथो खालामनो ओमफ्राय दा फेन होनानै दोनदों आरोना आङो फेनजों एसे माबाथोंसै थेवब्लाबो सान्दुंजों राननाय बादियानो जाखाया सिया फेनजोंबाबो एसे गिसि मोनो रानबाबो सान्दुंजों राननाय बादि जायाना जेनेबा फेन होनानै फोराननाया थेवब्लाबो दैया मोजाङै गनानै जेनेबा मोजाङै एसे माबा जाथोंसै होननानै फेन होना होबाय आरोना आङो नै जोंना फुंनिफ्रायनो होथारलायबाय मेगि बानायनाया दिनै ब्रेडखौ जालायबावानो आंहा ब्रेड गरम खालामबाय नै बेहा मेगि नों ब्रेडखौ जाथारा ना बाबा जाथारा हेलौ उनावलाय आङो ब्रेडखौ जादों आरो मा दाहाय बेलाय मोनजाया मोननै आं एसे खामबासो मोजां मोनो ओरैनो जानोसै आङो बाटार गैया जानोसै आंहा Yummy. Bangun morning ka na? Hindi nga sabat. Oh, umaday gila? Ano doon gila? Are you kidding me? Mabaca. Let's go. जोंना आलासिफ्रा फैगौनो नायदो भिउवार्सफ्रा मोजाङै सोर आलासि फैनो नागिरामोन एबार नुसिगोन आरोना र' थाबायबोगासिनो बेलाय सोरबा सिनायो नामा नाहरदों हनै आंनि माबायाव फुराना ब्लगफ्राव नुखाबाय जानो हागौ फैगौ आइजों बाबाजों फैदों गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो जोंखौ नायनो फैलायबाय आरोना बाबाखौबो गोसोखाङो नालाय फिसौलाखौबो ओंखायनो फैलायबाय मा लाबोखो नै जि थफ्ला दं आखाइफ्राव फैद' आंना दिनै केमेरामेना फिसालासो नालाय ओंखायनो माबायानो उल्था फाल्था आरोना भिडिअ'आनो उल्था फाल्था गोजौ जालाय केमेरायानो गोजौ जालाय गाहाय जालाय लागासिनो दङ मानो होनबा फिसालायासो खेबदों नालाय Hello. Hi. आङो साहा फुदुंबाय नै साहा लोंग्रोथोंसै बेबो बायनाय मैथा सिख्ला मैथा मेवाइ ओमफ्राय नैबेयो माबा मैफ्राय
अनला मेवाइ ना जानोसै जोंहा दिनै बिबौजों बिबैजों आइजों बाबा फैदों नालाय मा लाबोखोनाय थोरमुसनो जाग्रा लाबोबाय दा बुरजा बायनाङा जोंहा फैबानो लाबोखायो नालाय माखासेखौनो दोनसै थावाबो इसोर थावा गदों नामा जाखो आङो फ्रेश जाखांबाय नै ओमफ्राय आइ बाबामोनहाबो थांबाय गोजान ना बिसनाबो थांनांगौआ गसाइगावआ आरो दाथ' अखा हानायनि बोथोर दसेनो हालाबायो माला मा हालाबायो आरो जि गुंग्रुं गांग्रां जायोना बेखायनो बिसोरो थाब थांबाय आरोना ओमफ्राय आङो जानाय लोंनायखौनो खेबनो मोनासै आरोना खेबनो मोनासै माने खेबनो हास्लाबासै आरोना बेखौ रानलाय राननानैनो खेबनो मोनासै आरोना मा ओंख्रि जाहोहरखो बेखौबो ओंख्रि संनायखौथ' खेबनो मोनासै आङो अनला ना सिंगि ओमफ्राय मेवाइ गासैबो गावसोर लाबोजोबखानाय ओंख्रिफ्राबो ओमफ्राय मैथाजों नाथुरजों आरोना ओमफ्राय होमबा आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन होमबा आंखौ नायबाय थाबानो जाबाय आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय होमबा